खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो दानिया खोनासंलांदो गिबि खौराङाव दङ डक्टर सांग्रां ब्रह्मनि बाखनायजाथाव हाबा सा 7 सुबुंनि मेगनखौ गाहाम फाहामथाय होबाय डक्टर सांग्रां ब्रह्मआ राजखान्थियारि नोजोरजों नङा समाज सिबियारि नोजोरजों सरकारि बिथांखिजों नङा गावनि स्पिनि रांजों थांनाय गोलाव समनिफ्रायनो डक्टर सांग्रां ब्रह्मआ सुबुं सिबिनाय रायजो राजाखौ अनसायनाय रायजोनि जेंना सुस्रांनाय हाबाखौ मावबाय थानायखौ नुनो मोन्दों लोगोसे रायजो राजाजों थाफानानै रायजोनि जेंनाखौ बायदि बायदि बिथिंजों सुस्रांबाय थानायखौबो बे समाव नुनो मोनबोबाय थानाय जादों डक्टर सांग्रां ब्रह्मखौ बे असिलायैनो थांनाय समफोरनि बादिनो फिन आरोबाव ओनसोलाव थानाय मेगननि जेंना गोनां सा 7 सुबुंखौ बेसेन होनाङा जासे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बडोलेण्ड नेत्राले आइ केयार सेन्टाराव मेगननि फाहामथाय होयो डक्टर सांग्रां ब्रह्मआ फाहामथाय होखांनायनि उनाव सा 7 सुबुंफोरा डक्टर सांग्रां ब्रह्मनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरदों नैथि खौराङाव दङ आथिखालनि इउपिपिएल सरकारा जेबो नायथारैखाय बिपिएफ दोलोआव जयनिं जादों 10 नं देबोरगाव ब्लक बासबारि बद्रामपुर प्राइमारिनि सिङाव थानाय सानजा बद्रामपुर गामिनि गं 19 नखरफोरा इउपिपिएल हान्जाखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव जयनिं जादों थामथि खौराङाव दङ सासे रान्दि आइजोनि दुखुनि राव सोरनि हेफाजाबजों सुस्रांजागोन बे रान्दि आइजोनि दुखुथिया जिउआ तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय मादालबारि गामिनि थागिबि रुंसारि दिपेन बर'नि बिसि अनालि बर' मुंनि रान्दि आइजोआ गावनि रांजों हा बायना लानायखौ एसटि जोसेफ पाब्लिक स्कुल सिबिएसइ इंलिश मिडियामनि फादार जुबि साखालाखाया गावनि मुङाव खालामनो नाजानायनि सायाव थांनाय जुलाइ दाननि 11 खालारावनो बायहाथा सारियालिनि पुलिस थानायाव गांसे गसरलाइ होदोंमोन नाथाय दासिमबो जेबो बिनि फिननाय मोनाखै अनालि बर'आ दासिमबो जेबो फिननाय मोनैनि जाहोनाव दायो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम थार बिजिरनायनि थाखाय आर'ज गाबहरदों ब्रैथि खौराङाव दङ बिश्वनाथ जिल्ला सिंनि जयसिदि मिलनपुर 1 नं फाख्रिगुरि गामिनि थागिबि सासे गथ'नि बिफा सन्जीब मुसाहारिया गोमानानै दं दुखुथिया बिसिया फोरमायनाय बादिब्ला नखरनि आंखालखौ सुफुंनो थाखाय सन्जीब मुसाहारिया गुवाहाटी नोगोरमायाव खामानि मावनो थांदोंमोन नाथाय खामानि मावनो थांनाय सन्जीब मुसाहारिया दान मोनबा जालांनायनि उनावबो नखरनि सुबुङा जेबो खौरां मोनैयाव जिंगायाव गोग्लैनानै दं बेनिखायनो सावगारियाव नुनाय सन्जीब मुसाहारिखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 6900997102 आरो 9678760819 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायदों बाथि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि आसाम बेंगल सिमायारि ओनसोलाव पुलिसा सेबनानै आयेन बेरेखायै लाबोनाय मोसौ हमनो हायो गसाइगाव महकुमा सिंनि साबकाटा आउटपस्ट पुलिसनि मोनसे हानजाया गंसे बलेर' पिकआप भेनखौ सेबनानै मा 13 मोसौखौ हमनो हायो हमनो मोननाय मोसौफोरखौ AS17C 4883 नम्बरनि बलेर' पिकआप भेनजों सोनाब बेंगलनि फाख्रिगुरिनिफ्राय आसामनि धुबरी जिल्लानि जलेश्वरीसिम लाबोदों होनना मिथिनो मोन्दों गुबुन फारसेथिं आयेन बेरेखायै बलेर' पिकआप भेननि ड्राइभार आरो हेन्डीमेनखौ हमनो हादों हमजानाय सानै सुबुङा धुबरी जिल्लानि बिलासिपारानि थागिबि रुकुल आलम आरो आब्दुल खालेक होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोदों द'थि खौराङाव दङ तामुलपुर जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्तीजों लोगोसेनो तामुलपुर जिल्लानि 4 अफिसारफोरा कर्मश्री बान्था मोननो हादों आसाम सरकारा लकप्रिय गपिनाथ बरदলৈनि गोसोखांथियाव बोसोरफ्रोमबो फालिबोनाय लक कल्याण दिवसआव बे बोसोराव तामुलपुर जिल्लाया एसपिरेशन ब्लक प्रग्राम ABPआव भारत हादरनि मोन 500 गोसोखां ब्लकफोरनि गेजेराव जौसिन मासिखौ आवग्रिनो हानायलाय आसाम सरकारा जथायै तामुलपुर जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्ती एसिस्टेन्ट कमिशनार अरुणिमा काकति आरो अनुपम देखा आरो खोन्दो गुदि सावस्रि मिरुनि मावख'गिरि डक्टर गौतम मेदिखौ कर्मश्री बान्थाजों मान बावदों तामुलपुरनि अनगायैबो क'क्राझारनि डिसि मावख'निफ्राय सेनियर एडमिनिस्ट्रेटिभ मतिलाल दास मानिक चन्द्र राय गसाइगाव महकुमा मावख'गिरिनि मावख'नि गारि सालायगिरि आरो खुंथायारि हेफाजाबगिरि आरो उदालगुरिनि डिसि मावख'निफ्राय मृदुल बर्मन माल्टिटास्किं स्टाफखौबो मैया मान बावनाय जायो मख'नो गोनांदि बिटिआरनि गासै सा 8 मावख'गिरि आरो मावफारियाफोर बिथांमोना बे बोसोरनि लक कल्याण दिवसआव ओनसोलखौ गोग्गा होदों स्निथि खौराङाव दङ उदालगुरि सहरनि
5 आरो 6 नं वार्डनि आइजोफोरा सा 40निख्रुइबो बांसिन इउपिपिएल हानजायाव हाबदों। उदालगुरि जिल्ला 37 नं दोनस्रि बियाबनि सिङाव थांनाय मैया मोनाबिलियाव उदालगुरि सहरनि 5 आरो 6 वार्डनि सा 40निख्रुइबो बांसिन आइजोफोरा इउपिपिएल राजखान्थि हानजानि खामानि मावनायखौ मोजां मोननानै गावसोरनो 37 नं दोनस्रि ब्लकनि आफादगिरि रतेन्द्र दैमारिखौ लिंहरनानै हानजायाव हाबदों। जयनिं हाबाफारियावनो बाहागो लानो हायो। उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि ओबिसि सेलनि गाहाय नेहाथारि जेथेन देखा लोगोसे दोनस्रि ब्लकनि नेहाथारि बिजित बसुमतारी बिथांमोना बाहागो लादों। 8थि खौराङाव दङ। साउननि फोथाराव मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म गावनि बियाबनि सिङाव थानाय सिमला गामियाव रायजोफोरजों लोगोसे मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ आबाद फोथाराव माइ गायनो ओंखारबोदों। बोसोरफ्रोमबो सिमला गामिनि रायजोफोरजों आबाद फोथाराव माइ आबाद मावनो ओंखारबोनाय बादिनो देग्लाय बोसोरावबो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ 22 नं खख्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर'जों लोगोसे 10 बिगानिबो बांसिन आबाद फोथाराव आबाद मावनो ओंखारबोदों। 9थि खौराङाव दङ। एबसुआ बिपिएफ आरो इउपिपिएलखौ ज' खालामनायनि बाथ्रा बुंबाय थानाया जेबो मुलाम्फा गैया होनना बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया बुङो। इउपिपिएलआ सरकारखौ नागारनानै हानजाखौ सिफायोब्ला जोंबो बिपिएफ हानजाखौ सिफायनो राजि। इउपिपिएलआ हानजाखौ सिफायोब्ला मोन्नैबो हानजाया मोन 20 बियाबाव बिसायख'थि गेलेगोन। मबाइल आरो टिभियाव खौसेथिनि बाथ्रा बुंबाय थानाया मुलाम्फा गैया। गुबुन हानजानि बाथ्राखौ जों जेबो मिथिया। बर' हारिखौल' लानानै राजखान्थि हानजा नङा, गासै हारि माहारिफोरखौ लानानै जों बिपिएफ हानजा खालामदों होनना गोख्रों रावजों बुंथियो बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। 10थि खौराङाव दङ। सिएम प्रमद बर'आ क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि एमएमबि अडिट'रियामाव बिटिआरनि रोंगौथि गोनां लाइमोन हिन्जावसा फरायसाफोरनो निजुत मैना आसनि 2.0 आर'ज बिलाइ राननानै होदों। थांनाय 4.5 बोसोराव जर'खायै बिटिआरआव हिन्जावसाफोरनि सोलोंथाइखौ बांहोनायाव गोसो होदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननायाव निजुत मैना आसनि 2.0 हाबाफारिया बिटिआरनि हिन्जावसा फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोहो गोनां आरो सोलोंथाइ गोनां इयुन सोरजिनो जोंनि नाजानायखौ आरोबाव गोख्रों खालामगोन होनना बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ हाबा मावदों। 11थि खौराङाव दङ। सा 200 फरायसाफोरनो चेक राननानै होदों। सराइबिल ब्लक इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरा बिटिआर सरकारनि गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों 5 नं सराइबिल बियाबनि सिङाव थानाय सा 200 फरायसाफोरनो 5,000 रांनि चेक राननानै होदों। सराइबिल ब्लक इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना। 12थि खौराङाव दङ। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ 22 निफ्राय 25 बियाबाव देरहाना सरकार दागोन होनना इमानुएल मोसाहारिया बुंथिदों। बिपिएफ दोलोनिफ्राय 26 नं दारांगाजुलि बियाबाव बिजाथि महरै सायख'जानाय इमानुएल मोसाहारिखौ 3 नं पश्चिम कुमारिकाटा प्राइमारि बिपिएफनिफ्राय बरायदों। बिटिसिनि 26 नं दारांगाजुलि बियाबा बिटिसि गोरोबथानि उनाव दाजानाय बियाब। बेयाव जागायजेननायनिफ्रायनो बिपिएफ दोलोनि दखलाव थाबोदों आरो फैगौ बिटिसि बिसायख'थियावबो बिपिएफ दोलोआ देरहाना दखलाव लागोन। 26 नं दारांगाजुलि बियाबखौ फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ बिटिसिनि 40 बियाबनि गेजेराव 22 निफ्राय 25 बियाबाव देरहानानै बिपिएफआ सरकार दागोन आरो हाग्रामा महिलारिया चिफ जागोन होनना इमानुएल मोसाहारि बिथाङा गोख्रों रावजों बुङो। 13थि खौराङाव दङ। सासेनि उनाव सासे फारि फारियै बिबान नागारनानै एपिपिनि बिबानगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जादों। गुबुन गुबुन राजखान्थियारि दोलोफोरनिफ्राय बर'फोरजों लोगोसे गुबुन हारि माहारिफोरनि हेफाजाबगिरिफोरा फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोखौ हेफाजाब होनो ओंखारबोनायखौ बिटिसिनि मोन 40 बियाबाव थाद'नाय गैयै नुनो मोन्दों। थिग बिब्दिनो मैयाबो मथनगुरि बिटिसि बियाबनिफ्राय सा 46 लाइमोनफोरा इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैयो। मथनगुरि बिटिसि बियाबनि सिंनिफ्राय फारियै एसे सिगाङाव एपिपि दोलोनिफ्राय बिबान एंगारनाय फारियै सालबारि जिल्ला लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि मिजिं नार्जारि, मथनगुरि ब्लक कमिटिनि सानै लोगो गाहाय नेहाथारि मनजिल बर' आरो सुजित बसुमतारी, उत्तर कारिजा बिजनी प्राइमारि एपिपिनि लोगो नेहाथारि बाउट्रास बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनि सा 46 हेफाजाबगिरिफोरा मैया इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैयो। क'क्राझाराव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि थाखुलियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, मिरु इउपिपिएलनि नेहाथारि फैला जे बरगयारी बिथांमोननि नुजाथिनायाव मैया इउपिपिएल दोलोखौ गोहोगोरा खालामनो सा 46 लाइमोनफोरा आखाइ हमफैयो आरो एपिपिआ हारसिं बिसायख'थि गेलेनो हानायनि क्षमता गैया। बिसोरो बर'फोरनि भटखौसो बोखावनानै गुबुन मोनसे राजखान्थि हान्जाखौ हेफाजाब होनोसो
सिंजों सिं हाबा मावनायखौ जों हमदांनो हादों। बेनिखायनो जों एपिबि हान्जाखौ नागारनानै फैदों होनना मथनगुरि ब्लक कमिटिनि लोगो गाहाय नेहाथारि मन्जिल बर'आ खौरांनि गेजेरजों बुंथिदों। 14थि खौराङाव दङ। दिनै 7 आगस्ट एबा बृहस्पतिबारखालि बिटिसि ओनसोलाव रेस्ट्रिक्टेड हलिडे फोसावदों। समाज सिबियारि रुंसारि तारा प्रसाद सुत्रधरनि थैनाय सानाव रेस्ट्रिक्टेड हलिडे हिसाबै फोसावदों। बिटिसि खुंथाया